लोगोफोर नै थाङै थाङै माइया हानो जाबाय आरोना हाजासिगोन बे बैसाग जेठोनि फार्स्ट उइकआवनो हाजागोन आरोना लोगोफोर मोनबाय आरोना नै पुरा गंलायजोब्बाय नायनानै ला बारा दिन गैला आरोना मोनबाय नोङो नायबोला रंजाखाङोमोन नोङो मिनिबोला खुसि जायोमोन नांलिया फैफिननो सना गुबुननि अननायखौ गारना लोगोफोर बेकग्राउन्ड जेबो मिउजिक गैया नालाय जायाबाबो खनसाबना होबाय आरोना बेकग्राउन्ड मिउजिकनि थाखाय माबोरै नांखो नोंथांमोना खोनानानै मोजां नांदोंब्ला आरो खनसेबाव लाइक आरो शेयार कमेन्ट खालाम आरोना लोगोफोर बेखिनियानो आरोना लोगोफोर माइया हाजासिगोन नेक्स्ट जेठोनि फार्स्ट उइकआव हाजागोन आरोना लोगोफोर नोंथांमोना माबोरै नांखो माइखौ नायनानै मोजां नांदोंब्ला लाइक आरो शेयार कमेन्ट जेसां हायो शेयार खालाम आरोना लोगोफोर आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर आरो नेक्स्ट गोदान गोदान भिडिअ नोंथांमोननि गेजेराव लाबोगासिनो दङ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर